बावैसो ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि एपइन्टमेन्ट जानानै थांबाय। टेट काम रिक्रुटमेन्ट एग्जाम फाथिनायनि गेजेरजों दा एलिमेन्टारि लेभेलाव लवार प्राइमारि आपार प्राइमारिनि एपइन्टमेन्टनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै बिटिआर सरकारा फोसावदों। जोंनि अबजेक्टिभा बेनो, जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ धन्यबाद बावगोन, खारन जोंनो फोरोंगिरि नांगौ आरो सिंगल टिचार जिर' टिचार बे फरायसालिफोरखौ जों जेब्लासिम फोरोंगिरि होनो हाया एनरलमेन्टआ बेयाव बांनाय नङा आरो बेयाव क्वालिटि इडुकेसननि टिचिं लार्निं प्रसेसा जानाय नङा। दा बेखायनो जेसेबां हायो बिटिआर काउन्सिल आसाम सरकार टिचार एपइन्टमेन्टखौ स्पिडि खालामनांगौ आरो दा जि मोनसे स्पिडआव थांदों बे थारैनो बाख्नायथाव। दासिम मोनसे रिपर्ट फैदों ग्रेजुवेट टिचार आरो पिजिटि टिचार एपइन्टमेन्ट होनायनि उनाव धेमाजि लखिमपुर गवालपारा बा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जेराव जेराव लवार प्राइमारियाव बिथांमोना फोरोंगिरि मावनानै दङमोन आरो बै फरायसालियाव मोजां मोनसे सोलोंथाइनि आबहावा एनभायरनमेन्ट बिल्डआप जादोंमोन। खिन्थु बे एखे फोरोंगिरिफ्रानो दा ग्रेजुवेट टिचाराव जिहेतु एपइन्टमेन्ट मोनबाय, बिथांमोना बेखौ रिजिगनेसन होनानै दा फैबाय बा माखासेया माने फैसिगोन, एपइन्टमेन्ट लेटार अलरेडि लाबाय। दा बेखाय बै पस्टफोरा बै जायगायाव खालि जाबाय। दा एखे स्पिरिटआव बेयाव सिंगल टिचार जिर' टिचार जानो थांगासिनो दं। दा बेखायनो आसाम सरकारजों जों गोख्रैनो बेखौ टेकआप खालामगोन जाहाथे सिंगल टिचार जिर' टिचार जानायनि थाखाय बर' मिडियामनि स्कुला थैया आरो टिचिं लार्निं आरो गुड एनभायरनमेन्ट इडुकेसन एनभायरनमेन्टआ बिल्डआप जाफिनो, बेनि थाखाय जों हाबा मावगोन।